बेरायफैलायबाय नै दैमायाव बेरायनो थांनो नागिरदों जों दैया देरदों नै दैया जे लामाजों थांगोन बेजों ओरै फैबाय बेजों थांसिगोन जोङो दैयानो बेयावमोन दा माबा जानाया मेला जानाया बेनोमोन दा मेला दंमोन बेयाव गैला आरोना दा दैया नोगोद देरदों गिदिर जादों गोगोमखा दैया देरदों सियां दैमाया देरगासिनो नै फुवा आसोला साथा गंनै लानानै मालायनि फटक लादों बिसा हौवा हिनजाव दैया गिदिर जाखादों बैयाव बेरायहैगोन जों दा बैयाव थांनि खुवा खुनाय नुखादोंलै माथो खालामनो टाइम पास बेरायफैदो रुमावबो थाबाय थानो बायो ओंखायनो नै जों बेरायफैग्राया सेस खालामजोब्बाय गोदान बानायसिन जाहैदों नैबे माबा ओमफ्राय वेलकाम माने इयाव जाग्रा लोंग्रा मोनगोन आरोना सोरबा बेरायफैयोबा बानायगासिनो दायो वाल होगासिनो दं साइडआव ओरैजाय बे सिगां जों दा फैबा बे समान गोजामोन नैबेल' दंमोन आरोना नै वालाल' दंमोन ओमफ्राय बिथिंबो वाल होसिगोन एबाराव बेयाव बानायगासिनो दङ बे ओरैजाय नोगोद साफाखा दा लकेसना बरियानो फिल्म शुटिं खालामनोबो नोगोद बरिया सेंग्रा सिख्लानि थाखाय नै रिलिज खालामनो बबेखौ आथिंजों थोद बारनो हागोन नोङो बाल हागोन नोङो जुजियालां बारब्रादि होनबाय आङो बार होननानै खायथ्रा खायथ्रा थोद बेसे दाहार इयो दा गरम जाबाथाय आराम फैदो बेयाव बेरायफैदो मेचिना बेजों बानायगोन आरो नै बेयाव होगोन माबा बरिया हाजोनि दैया स्राय स्राय अन्थाइ बास्लाय बास्लाय हायला हुइला आजिखालि मेथाइ खनाबाबो जाला कपिराइटल' फैयो मालायनि मेथाइखौ सोनानै मोसालाबायबाबो मोसाजाला दाना कपिराइटल' फैयो मानो बिदि खालामोथाय मिथिया कपिराइट ब्लगखौनो बानायजाला मोजां दा लकेसनफ्रा नोगोद साफाखा बरिया नोगोद बेसे साफा बियो इखौ नाहर इनो
खानस्रिजों बोनदों गथ'आ मोनाखै नाखौ। ना हमदों मालाय नै। मछली मिलता है भाई? हाँ मिलता है, इधर लगाओ ना। वाह इतना लंबा रस्सी। गाबोन दे